हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुबाय थानाय आसाम टेटनि बड' ग्रामार बेयो एलपि आरो इउपि मोननैयावबो दङ। दा नैबेयाव मा दङ बेखौ नायदो नोंथांमोना, अदेबानि थाम्बनेइलाव नुबाय जानांगौ। दा फैयै फैयै जोंना नैबेवहाय दङ मोनसे मा नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों नैबेवहाय एलपि सेक्सनाव नाय, बेवहाय जोंनिया मा गैया, मोनसे थाइजा बिदिन्था, थाइजानि बिदिन्था होननाय जोङो नुनो मोननाय जायाखै। नाय मोजाङै नाय, थाइजानि बिदिन्था होननाय गैया नैबेयाव नाय। नाथाय दाजाबदाफोर एबा दाजाबदानि बिथिङाव थाइजानि बिदिन्थायाबो दाजाबदाया थाफायो। दा बेखायनो नोंथांमोनखौ एलपिनि थाखायबाबो नायफानो थिननाय जादों। नाथाय एलपिनि बिथिङाव जोङो थाइजानि बिदिन्था नागिरना नुनो मोननाय जायाखै। जेरै दिनैनि बिथिं दङ नै मुंमा थाइजारि, मुंराय थाइजा थाइलालि मावगुन दाजाबदा सानराय सोदोब बाख्रि ओंथि बाथ्रा बेखिनिल'। नाथाय नै इउपि सेक्सनाव जोङो नाय, इउपि सेक्सनाव नायोबा नुनो मोननाय जागोन नैबेवहाय थाइजाखौथ' लाबाय, थाइजानि बाहागोफोर, बेनिफ्राय थाइजानि दाजाबदाफोर आरो थाइजा बिदिन्था आरो थाइजा बिदिन्थानि दाजाबदाफोर दङ। दा नैबे थाइजा बिदिन्था दाजाबदाफोर बेखौ लानाय जागोन। नैबेयाव जेखौ दङ नैबे थाइजानि बिदिन्था आरो बिदिन्था दाजाबदाफोर, बेखौ खेबसेयैनो नायगोन। दानो बेयो गोरलैसो, अदेबानि बेयो गोरा नङा, बेखायनो थाबैनो जोबगोन। फैदो नायदिनि थाइजा बिदिन्था होनदों टेन्स, बेयो जोंना इंराजिनि बायदि इसेराव गुवार नङा, बेखायनो थाब जोबगोन, गोरलैसो, बयबो खेबसे नायबानो हागोन आरो। जा नायदो, टेन्स माखौ बुङो बेखौ खनसे खिन्थानो नागिरदों। नोंथांमोना बयबो मिथिखागौ, माने डेफिनेसना बोरै फैगोन। जाय दाजाबदाफोरा थाइजाजों दाजाबफानानै थाइजानि सम खामानि मावनायखौ एबा खामानि मावनायनि समखौ खोन्थायो होनदों। थाइजाया माब्ला खामानि मावा एबा बाथ्राया माब्ला जाया, बेफोर बे जानायनि समखौ खोन्थानानै होननायानो जाहैबाय मा थाइजानि बिदिन्था। दा बर' रावाव थाइजानि बिदिन्थाया मोनथामल' दङ होनदों। बे मोनथामा जाहैबाय मा जाखां बिदिन्था, जाफु बिदिन्था आरो इयुन बिदिन्था। प्रेजेन्ट, पास्ट आरो फिउचार इंराजियावबो जेरै मोनथाम दंखायो, थिगैनो दंमोन बेबो मोनथामानो। बेनिफ्राय बाट मा जाबाय जोंनिया बेयाव बिनि सिङाव थानाय बाहागोफ्रा मोननैल', इंराजिना मोनब्रै जायो जिहेतु। बाहाय दङ जोंना मा जाखां बिदिन्था, जेरै दा जाखां बिदिन्था, सिगां जाखां बिदिन्था मोननै। जाफु बिदिन्थाया दा जाफु बिदिन्था, अराय जाफु बिदिन्था मोननै। इयुन बिदिन्थाया खाथि इयुन बिदिन्था आरो गोजान इयुन बिदिन्था। दा बेफोर गासै जोंना मोनथामाव मोननैखुरि द'थाल' जाहैगोन आरो, 6थाल'। बेनिफ्राय बेयाव मा दङ जोंनिया, बेखौ आं मोनफा मोनफा बेखेवनायनि सिगां जोंना मा थाइजानि बिदिन्थानि दाजाबदाफोर जिहेतु बुंनाय दङमोन, बे दाजाबदाफोरखौ आं बेवहाय खिन्थानो नागिरदों। ओंखायनो बेखौ गोसोआव लाग्रोनांगोन। जायफ्रा बिजाबाव दं नोंथांमोनाबो नायबा नुगोन मा थाइजा बिदिन्थानि दाजाबदाफोरा गासै मा गोरलैसो, बेबो नायजोब एखेजोब, जेबो फाराग गैया। दा जेरै बाहाय नायबा नुगोन नोंथांमोना, नाय बेयाव दङ नै दा जाखां बिदिन्था, बेयो बाय सेथि सुबुंसाय, नैबे ओरैजायना बिदिन्था, बेनिफ्राय ओरैजायनिया मा सेथि सुबुंसाय, नैथि सुबुंसाय, थामथि सुबुंसायनि आरोखि। सुबुंसाय माने मा पार्सन, बेयो फार्स्ट पार्सन, सेकेन्ड पार्सन, थार्ड पार्सन, बे आरो पार्सन। बेनिफ्राय ओरैनो बिदिन्था खारगोन आरोखि। बेनिफ्राय जोङो मा नायदोनि, अब्ला मा नैबाव नायदो, दा जाखां बिदिन्थायाव बिनि दाजाबदायानो बाय, एखे, बेबो नैथियावबो थामथियावबो एखे, सोलाया होनदों। बेनिफ्राय अदेबानि बेखौ खेबसेनो बुंनाया मोजां जागोन, माने मोनफ्रोमनाबो सेथि सुबुंसाय, थामथि सुबुंसाय, नैथि सुबुंसाय बिदि पार्सन लानानै जोंना सोलाया होनदों, सोलाया। नाथाय जोंना मा मोनफा मोनफा टेन्स लानानै सोलायगोन आरो। होमबा दा जाखांनायाव बाय दाजाबदा थागोन, बेखौ नायदो। बेनिफ्राय सिगां जाखांनायाव मा होनो मोन आरो मोनसेया दोंमोन जाय थायो होनदों। बावबो मोन आरो दोंमोन, बे मोननैया थागोन होनदों। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय अराय जाफु बिदिन्थायाव दाजाबदा थागोन होनदों। आरो बे आ जोंना मा जागोन, माब्लाबा आ हांखोनि नेम बादियै इय ओखार आरो माब्लाबा ओखार एबा अवागब ओखार थागोन आरोखि। मोननै बेयो महर सोलायनो हागौ। बेनिफ्राय मा जाफैबाय, दा जाफुआव जोंना दों थागोन, बे दों आरो बेखौनो जोङो माब्लाबा गासिनोबो बाहायनाय जायो होनदों। नाथाय जोंनाव मानगोनां रावाव बेखौ गासिनोखौ सोनाय जायाखै। रावखान्थि लिरगिरिया कमल कुमार ब्रह्म बिथांनियाव दङमोन, नाथाय स्वर्नप्रभा सैनारि बिथांनियाव बे गैया, गासिनोआ थायो आरोखि। जेरैजाय आं जादों होननायाव आं जागासिनो होननाया थायोमोन, गासिनोआ। अब्ला गासिनोआबो बेयावनो गोलैगोन, मा दा जाफु बिदिन्थायावनो गोलैगोन गासिनोआबो। जेरै डाइलेक्टआव जोंना जाबाय दं, बे जाबाय थादों, बेबायदि होननाय आरोखि। जों थिग बिदिनो जागासिनो होननायाबो डाइलेक्ट हमना लानाय जादों। एक्सुवेलि बेखौ दोंखौल' मा स्टेन्डार्ड हमनाय जादों आरो। बेनिफ्राय खाथि इयुन बिदिन्थायाव नोसै
नोसै थागोन आरोखि। बेनिफ्राय गोजानि इयुनाव गोन बे गोना थागोन आरो। दानिया फैदो अब्ला जोङो मोनफा मोनफा नायदिनि नाय। दा जाखां बिदिन्था दासो जानाय बावैसो जानाय माने समा गोबाव जायाखै। दा बेबादि जाखांनानै थांनाय टेन्सखौ फोरमायनो थाखाय मा दा जाखां बिदिन्था बाहायनाय जायो होनदों आरो बेखौ बाय दाजाबदा थायो होनदों। बाय दाजाबदा जों दा जेरै बुंनाय जेरैजाय बियो फरायसालिनिफ्राय फैबाय नै जोंना फैयो मा जाफैबाय बियो फरायसालिनिफ्राय फैबाय नै बाय दाजाबफैबाय थाइजा फैजों बाय दाजाबबाय फैबाय। आं जाखांबाय माबा मोनसे जाखांबाय ओंखाम ओंख्रि बा माबा मोनसे फिथाइ जाखां आरो बाय जाखांबाय जानायजों मा जाबाय बाय दाजाबदा जाखांबाय। थिग बिदिनो आरोबाव नायदो नैबाय सिगां जाखां बिदिन्था दाना सिगां जाखां बिदिन्थाया नायदो बेसेबा सिगाङावनो जानानै थांनाय हयथ' सानसेनिफ्राय लानानै जेसेबां गोलाव ओरैहाय बियो बा फुङाव जानाय फुंनि मोनायाव बेलासियाव खोन्थादों बा सानसुआव खिन्थादों फुङाव जादोंमोन बेबायदि आरोखि। दा बेबायदि गोबाव सम जानाय जाथाय फोरमायनो एबा हाबा मावनाय फोरमायनो थाखाय सिगां जाखां बिदिन्था बाहायनाय जायो होनदों। जेरै बेजों दोंमोन दाजाबदा दाजाबफादों दहाय जेखौ मोनदोंमोन बेलाय आंबो थांदोंमोन बेलायनो बर'आ रायजो दंमोन बेलाय मोनसेया दोंमोन आरो मोनसेया मोननै दाजाबदा दङमोन बेयाव जों दहाय बक्सआव खिन्थादोंमोन मा टेबोलाव बेनिफ्राय अराय जाफु बिदिन्थायानो अराय जाफु बिदिन्थाया जाहैबाय इउनिभार्सेल ट्रुथ जेखौ जोङो बुङो मा प्रेजेन्ट इनडिफिनिटआव जों जेरै मोनो इंलिसाव जाबाय थानाय बाथ्राफोर बेयाव इउ बाहायनाय जायो होनदों दहाय आं खिन्थानाया। बेनिफ्राय आरो मा बेयो थाइजानि बिदिन्थाया आ हांखोनि नेम बायदियै सोलायनानै मालाबा इउ ओंखारयो आरो मालाबा वाकबो थानो हागौ होनदों। जेरै साना सानजाहा ओंखारो आं फरायसालियाव थाङो बिफाङा फिथाइ थायो बेफोरबायदि आरो। दा बे अब्ला अराय जाफु बिदिन्थानि गोरलै बेबो। दाना दाजाफु बिदिन्था दासो जाफुबाय थानाय फोरमायनाय होनदों बेयो बावैसो नङा दानो सोलिगासिनो थागासिनो दङ नाथाय बेयो सिगाङाव सोलिया फिउचारावबो सोलिया नाथाय दाल' सोलिगोन आरो। बेबायदि खामानियाव बाहायनो थाखाय मा दाजाफु बिदिन्था बाहायनो बेबायदिजों जोङो दों दाजाबदा दाजाबनाय जायो होनदों। जेरैजाय आं ओंखाम जादों बियो बल गेलेदों नाथाय बलखौथ' कन्टिनिउवास गेलेबाय थाया उनावबो गेलेगोन आरो सिगाङावबो गेलेबाय थादोंमोन फोथाराव थाबाय थागोन बेथ' नङा। बेखायनो बावैसो ओंखाम जानायाथ' जोंना मा दासो जाबाय थादों जाखांना उदै बुंबाथाय जोब्बाय बेबायदि आरो। मेथाइ जादों बा मेथाइआ जोब्बानो जोब्बाय जादों बेबायदि आं लिरदों नों लिरनाया जोब्बानो जोब्बाय बेबायदि खामानिफोरखौ बाहायनायाव बे दोङा बाहायनाय जायो होनदों। आरो बेखौनो आं बुंबावदों मा बेयाव दों बाहायालासिनो माब्लाबा गासिनोबो बाहायनो हागौ होनदों। जागासिनो लोंगासिनो होननायबो जानो हागौ होनदों। बे गासिनोआबो होमबा दाजाफु बिदिन्थायावनो थागोन जुदि मोनोबा। मानोना रावखान्थिगिरिफ्रा सोरबा होदों सोरबा होआखै बेखौ डाइरेक्ट होननानै होनाय जायाखै आं खिन्थाखाबाय। बेनिफ्राय खाथि इयुन बिदिन्थानो माने जाथारसिगोन एकदम दसे समल' लंथारसै जासिगोन बेबादि बाथ्रा फोरमायनो थाखाय खाथि इयुन बिदिन्था बाहायनाय जायो। बेनि लोगोसे बेयाव दाजाबदाया नोसैखौ बाहायनाय जायो। जेरैहाय दे आं थांनोसै नों फैनोसै नामा सोंनायावबो बेबायदि फैनोसै नै बेनिफ्राय थिग बिदिनो प्रग्रामा गाबोननो जाथारनोसै बेबायदि आरो। बेफोरबायदिखौ होनो बैसागुआ गाबोननो जानोसै नै ओरै बेफोरबायदि खाथियाव जाथारसिगोनखौ फोरमायनाय जायो होनदों। गोजान इयुन बिदिन्थाया जाहैबाय मा एसे गोबावजों जाहैगोन। बे एसे गोबावजों जाहैगोन बिदिन्थाखौ फोरमायनो थाखाय मा गोन दाजाबदा दाजाबनाय जायो होनदों। जेरैजाय बेयाव दङ नै गोन दाजाबदा दे बिदिब्ला आंबो थांगोननो फन खालामदों उमुगनि हाबा जाहैनो थांगोन ना थाङानो आंबो थांगोन बिदि आरो। फैगौ बोसोराव मेला जागोन नै गोबाव समजों जाहैगोन बेखौ होननाय जादों। बे गोनल'। बेनिफ्राय जोंनाव मोनसे स्पेसियेल केरेक्टार दङ होनदों जायखौ मधुराम बर'नि बर' रावखान्थियावल' लिरनानै गालांदों आरो बेयो नंथारगौखा। नाथाय स्वर्नप्रभा सैनारि बिथांनियावथ' नुवाखिसै आरो कमल कुमार ब्रह्मनियावबो नुवाखिसै। नायदो बेयाव मधुराम बर' बिथाङा लिरनानै गालांदोंमोन जोबोद गिदिर लिरगिरिमोन बिथाङा रावखान्थिगिरिमोन मधुराम बर'आ। बेखौ जोङो जायफ्रा मोनथिदों हमनो हायो जानांगौ। नाय बे बर' रावआव मा होनो जोंनिया मोनसे स्पेसियेल आखुथाय दङनो जेराव गौमोन गोदो बिदिन्था होनो गौमोन उद सुद जों जे माला इंराजियाव मोनो बेबायदि आरोखि। बेबायदि गौमोन बिदिन्था होनो जायखौ मा होनदों प्रेटाराइट कन्डिसनेल टेन्स होनना बुंदों। दा बेबायदि टेन्सआव जोंना मा होनो जागौमोन नाथाय जायाखिसै बेबायदि फोरमायनाय जागौमोन नाथाय जायाखिसै खामानिया बेबायदि। बेखायनो गौमोन थागोन होनदों। जेरै जाय मा बाव बिदिन्थि होदों नों खिन्थानायब्ला आंबो थांगौमोन नै बे थांजों
थाइजा थांजों गौमोन दाजाबनानै दङ। आंबो जाथारगौमोन नै जाजों जा थाइजाजों जानाय थाइजाजों गौमोन दाजाबफानानै दङ नै बेबायदिनो बे आंबो मावफागौमोन नैबायदि आरोखि नाथाय खामानिया जोब्बाय मोनाखिसै बेबायदि बाथ्रा फोरमायनायाव गौमोन दाजाबदा थानाय टेन्सबो जोंनाव दङ होनदों जायखौ बर' रावाव गौमोन गोदो बिदिन्था बुंनाय जादों होनदों। अब्ला बेखौ जोङो पास्ट टेन्सआवबो खोख्लैनो हानाय नङा माने दा जाखां बिदिन्थायावबो आरो गोदो जाखां बिदिन्थायावबो सोनो हाया ओंखायनो बे गौमोना बेखौ बाहाय आलादा होनाय जादों आरो दा बेनिफ्राय अब्ला जोङो नायनो हाबाय मा थाइजानि बिदिन्थाया एसे दसेनो जोब्बाय गोरलै। बेनिफ्राय जोंना थाबावबाय होनबा नैबेयावहाय इउपि सेक्सनाव बाथ्रा दानाय बाथ्रा फांथे बाथ्रा फान्दाय दङ बेखौ खेबसेनो होगोन। बेनिफ्रायथ' सोदोब बाख्रिया गोदान सोदोब दानाय सोदोब आरो गोदान सोदोब मोननै बेल'सै बाखिथ' गोजौआव मोनसेबो गैलायानो नैबे थाइजानि बाहागो आरो थाइजा दाजाबदाफोरा थाइजा लानायाव थाखादों होमबाबो लाफिनगोन सेस्था खालामगोन जे सम मोनोबा होगोन आं बेखौ। बेनिफ्राय एलपि सेक्सनावथ' गैलायानो फ्राय बे दाजाब मा होनो नैबे मा होनो बाथ्रा फान्दाय बाथ्रा बेथ' गैयानो नै बाथ्रा फान्दाय एरिया नुवाखिसैनो दा मोनसे बा मोननैल' थादों जानो हागौ बेखौ होगोन बेखौबो बेनिफ्राय अब्लानो जोब्बा खनसे फुरा रिपिट खालामनानै होनाय जागोन। एसेनोसै गोजोन्थों।